खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बङाइगावनि गेरुकाबारियाव 2 लाख रां बेसेननि ड्राग्सजों लोगोसे ड्राग्स दैबायग्रा 2 सुबुंखौ हमनो हादों। नागालेण्डनि डिमापुरनिफ्राय नाइट सुपारजों फैबाय थानाय समाव गेरुकाबारियाव पुलिसनि फानजारियाव नांफैयो 2 ड्राग्स दैबायग्राया। हमजानाय 2 सुबुंखौ नगाव जिल्लानि अहिदुल इस्लाम आरो करिमगन्ज जिल्लानि सजल नम सुत्र होननानै सिनायथिनाय जादों। सुरुचुलुंनिफ्राय मिथिनो मोननानै गेरुकाबारिनि पुलिस आइसि बिनय मालाकारनि दैदेननाय पुलिसनि हान्जाया गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों ड्राग्स दैबायग्रा 2 सुबुंनिफ्राय बुखांनो हायो साबुननि बाक्सुआव 4 पेकेट ड्राग्स आरो गंसे मबाइल फन। हमनो हानाय ड्राग्सनि बेसेना 2 लाख रांसो जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां, सासे बर'नि फिसाया एसपि महरै थिसनजाबाय। डिसिपि अजागोरान बसुमतारीखौ बजालिनि एसपि महरै थिसनबाय होननानै खौरां मोननाय जादों। बाक्सा जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय, हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा जादों। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमनायाव दक्षिण कुसिनि गर बस्तियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा जायो। बे जाथाया हाग्रानि मैदेरखौ नायनो थांनायाव थांनाय मोनाबिलि समाव जादों। मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ हरेन बर' होननानै सिनायथिनाय जादों। अरनबारिनिफ्राय ओंखारबोनाय मैदेरखौ नायनो थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय मैदेरनि होसोनाय समाव खारख' हायैयाव मैदेरजों गाग्लोबजाना जायगायावनो हरेन बर'नि जिउ खहा जायो। डिमा हासाव जिल्लायाव गिख्रंथाव जाथाय, फिसाज्लाया गावनि असे बिफाखौनो गोबौ हाथियारजों गोदोना हानानै बुथारो। डिमा हासाव जिल्लानि लवार हाफ्लंनि थागिबि सपन देबनाथआ गावनि फिसाज्लानि आखायावनो जिउ खोमानो गोनां जादों। बे जाथायनि उनाव दायनिगिरि फिसाज्ला अभिषेक देबनाथखौ पुलिसआ खायो। गोग्गाथाव खौरां, दिनै आदित्य एल1खौ साननि फारसे हगार हरबाय। आसाम जरहाट जिल्लानि मुस्रिमा असिना शर्मा मुंनि सासे फोरोंगिरिया गेदेर बिबान लादों। गासै 127 साननि थाखाय हगार हरबाय आदित्य एलखौ। मख'नो गोनांदि चान्द्रयान 3 आरो आदित्य एल1नि उनाव फैगौ अक्ट'बर दानाव आरोबाव गगन-1जों अख्रां नायबिजिरनो हगार हरबावनो थांखि लादों भारतआ। सासे आइजोआ गगन-1जों अख्राङाव थांनो ओंखारनायखौ मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।